Naydı? Kardı. थां गरम मोनाखै थस'आव उन्दुनानै अख्रां गंसे सावथुननि शुटिं लागासिनो दङ रायजोफोर फैदों नुहुरालै जों दसे गावनायदां सोलोंदो बेबायदि होननानै उमुक सारानो बिहरदों होननानै आंखौ दाखिथालै गावलाबायना हमजाबा नोंसोर गावलाबायफ्रांखो गदाय लामारगोन नामा हा दे आं नै सर्ट खालामथारसै सिमा दे दोनथ'बाय दे माने आंहा मोजां मोनथारो माबाखौ नायनानै नै ड्रेसा बिदि गानबाय उन्दै उन्दै गथ' माबायाबो खालायाबो बिराद फुरथि मोनो बेखौ नायबाथाय